हेलो लोगोफोर, वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ। स' लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके यूट्यूब चैनल। स' नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चैनलाव गोदानब्ला अन्नानै चैनलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। स' गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन नाम्बार 1 डक्टर मंगल सिंह हाज'वारिया 2021 इं मायथाइयाव पद्मश्री बान्था देरहासारनाय। नाम्बार 2 क्रिसु रामसियारि दा आसाम बुक अफ रेकर्ड्स। नाम्बार 1 डक्टर मंगल सिंह हाज'वारिया 2021 इं मायथाइयाव पद्मश्री बान्था देरहासारनाय। 26 जानुवारि 2021 इं अक्ट'खालि बर'नि गागि लिरगिरि, सोलोंथाइगिरि, सानथौगिरि डक्टर मंगल सिंह हाज'वारिया भारत हादरनि 72 बां गणतन्त्र सानखान्थि पद्मश्री बान्था मोननो हायो। बिथां हाज'वारिनि जोनोमा जादोंमोन 1964 इं मायथाइनि 2 मार्च खालि चिरां जिल्लानि बिस्नि हालामनि सिलबारि गामियाव। बिथाङा मेट्रिक आनजादखौ 1970 मायथाइयाव उथ्रिनानै फारियै पिइउ आनजादखौ 1972 इं, बिएखौ 1975 इं, बिटिखौ 1977 इं, एमएखौ 1981 इं आरो पिएइचडिखौ 1999 इं मायथाइयाव उथ्रिदोंमोन। बिथाङा क'क्राझार सरकार फरायसालिमानि गोरायुं महरै साख्रि मावदोंमोन। बिथाङा गावनि जिउआव गोबां बान्थाफोर मोननो हादोंमोन, जेरै 2001 मायथाइयाव इन्टारनेशनेल एडुकेशन एवार्ड एन्ड मेरिट एवार्ड फर इन्डिभिजुएल एक्सिलेन्स 2003 इं मायथाइयाव लाइफ टाइम एचिभमेन्ट एवार्ड 2004 इं आव आसाम रत्न बान्था, 2005 इं मायथाइयाव प्राइड अफ इन्डिया आरो 2005 मायथाइयावनो साहित्य एकाडेमि बान्था मोनो। बिदिनो 2006 मायथाइयाव लाइफ टाइम एडुकेशन एचिभमेन्ट एवार्ड, 2007 मायथाइयाव भारत शिक्षारत बान्था, 2008 इं मायथाइयाव राष्ट्रीय शिक्षा ज्योति बान्था, 2009 इं मायथाइयाव ग्लबेल ससाइटि इन एच&ई ग्राउन्ड एवार्ड 2010 इं मायथाइयाव, 2010 मायथाइयाव इन्टारनेशनेल विद्या ज्योति बान्था, 2011 इं मायथाइयाव इन्टारनेशनेल इन्स्टिट्युट अफ एडुकेशन एन्ड मेनेजमेन्ट निउ दिल्लीनिफ्राय साबसिन गोरायुं बान्था मोननो हायो। नाम्बार 2 क्रिसु रामसियारि दा आसाम बुक अफ रेकर्ड्स। बाक्सा जिल्लानि तामुलपुरनि गेरुवा कलबारि गामियाव जोनोम मोननाय 12 थाखोनि फरायसा क्रिसु रामसियारिया 30 मिनिट अनलाइन सावगारि आखिनाय बादायलायनायाव देरहासार जानाया बर' हारिनि मोनसे गोग्गाथाव खौरां लाबोयो। 27 जुन 2021 इं अक्ट'खालि बे सावगारि आखिनाय बादायलायनायाव क्रिसु रामसियारिया 30 मिनिटनि समनि गेजेरावनो लामायाव गोग्लैनानै थानाय अन्थाइखौ खनथुमनानै बे अन्थाइआवनो इन्डिया गेट, ताजमहल, लटास मन्दिर, रेड फर्ट, जन्तर मन्तर, कुतुब मिनार, महात्मा गान्धी, भगत सिंह आरो जवाहरलाल नेहरूमोनफोरबायदि सावगारि आखिना रोखा रोखा आखिनानै ABR दा आसाम बुक अफ रेकर्ड्सआव सायख'जायो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं।